नोंगौ थांनाय 11 जानुवारिनिफ्रायनो नैबेवहाय गुवाहाटीनि सर'जाजा स्टेडियामआवहाय बागुरुम्बा दोहौनि थाखाय बावहाय नैबेखौ तालिम होनाय बा बेयाव प्रेक्टिस होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो दिनैहाय 6 जानुवारि जिहेतु दिनैहाय फाइनाल प्रेक्टिस बा फाइनाल रिहार्साल बे फाइनाल प्रेक्टिस बा फाइनाल रिहार्सालखौहाय जितु नायनो थाखाय दसे समनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जिहेतु बाहागो लाफैगोन होननानै जों नैबे समाव मिथिनो मोननाय जादों। नोंगौ 10,000 जिहेतु बागुरुम्बा मोसाखावरि बिथांमोना जिहेतु गाबोननि सानावहाय जिहेतु मोनसे वार्ल्ड रेकर्ड बा मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। बर' हारिनि थाखाय मोनसे गाबोननि साना जारिमिनारि सान जानो थांगासिनो दङ। जिहेतु 10,000निफ्रायबो बांसिन मोसाखावरि बिथांमोना बागुरुम्बा मोसानानैहाय गाबोननि समाव जिहेतु भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव जिहेतु मोसानानै दिन्थिगोन आरो नैबे समावहाय जिहेतु फाइनाल रिहार्साल बा फाइनाल प्रेक्टिसनि जिहेतु हाबाफारिया दिनैहाय जाफुंसार महर मोनगोन आरो दान्दिसे समनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिहेतु बाहागो लाफैगोन। जिहेतु नायनो थाखाय जिहेतु हाबाफारिया बेसेबां पार्सेन्ट जौगाखो बे हाबाफारिखौ नायनो थाखाय बिथाङा दान्दिसे समनि उनावनो बाहागो लाफैगोन जों होननानै नैबे समाव जोंनो मिथिनो मोननाय जादों। नोंगौ दान्दिसे समनि उनावनो जिहेतु फाइनाल प्रेक्टिसनि जिहेतु हाबाफारिया जोबसिगोन। जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव दिनैनि बागुरुम्बा दोहौनि जिहेतु रिहार्साल होनाय बा प्रेक्टिस होनाय हाबाफारिया दिनै थुंगेसिगोन आरो गाबोनहाय जिहेतु भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि जिहेतु बाहागो लानायाव जिहेतु बागुरुम्बा दोहौखौ जिहेतु गाबोन सानाव 10,000निफ्रायबो बांसिन मोसाखावरि बिथांमोना जिहेतु मोसानानैहाय जिहेतु गाबोनहाय मोनसे जारिमिन सोरजिगोन बर' हारिनि थाखाय। जों नैबे समाव बाख्नायनाङो जिहेतु बर'नि गाननाय जोमनाय आर'नाइ आरो गामसा बायदि रोखोम जिहेतु गाननानैहाय गाबोनहाय जिहेतु भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि जिहेतु सिगाङावहाय जिहेतु बर'नि जे दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौ गाबोननि सानाव बिथांमोना जिहेतु मोसानानै बिथांमोना दिन्थिगोन। नैबे समावहाय जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिहेतु दान्दिसे समनि उनावनो बेवहाय नैबे गुवाहाटीनि जिहेतु सर'जाजा स्टेडियामआव बिथाङा बाहागो लाफैगोन होननानै जों नैबे समाव मिथिनो मोननाय जादों।